टिलिपारा ओनसोलाव गोदानै मोनसे कलेज बिल्डिं गायसननाय जादों आरो बे कलेज बिल्डिं गायसननायावहाय गुबैयै जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा नुजाफैनो गोनांमोन नाथाय गोबां हाबाफारि थानायखाय बिथाङाबो नुजाफैनो हायाखिसै दा बेनिखायनो जोङो बेवहाय जोंनि ओनसोलनि मानगोनां उलसन हासदा बिथांजों लोगोसेयै जोंनि आगुनि बारग' एमएलए हेमेन्द्रनाथ ब्रह्म सारजों लोगोसे गोबां बहाय बे ओनसोलनि जोंनि सिबिजाथाव मानगोनां बिथांमोनजों लोगोसे बे कलेजनि प्रिन्सिपाल आरो बहाय प्रफेसारफोर स्टुडेन्ट आरो बिभिन्न दल संगठननि मानसिफ्रा ज' जानानै बहाय संकस कलेजनि बहाय अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जादों आरो बे खामानिया गासै फ्राय 50 लाखनि बेवहाय प्रथमबारै बेखौ हरनाय जादों आरो जों मिजिंथिदों बे कलेजआ बेवहाय समायना रमायनायै जाहाथे मोजाङै जाथों आरो जोंनि ओनसोलाव आरोबाव जेरैबायदि जोंनो गोग्गो सोलोंथाइ होनांगौ बे आबहावानि गेजेरजों बे कलेजआ लुखांजाथों आरो बेवहाय मोजां शिक्षा मोनथों जों बेखौ मिजिंथिदों आरो बे ओनसोलनि थानाय साफ्रोमबो रायजो राजा आरो गागि दैदेनगिरिफोरखौ जों खावलायदों जाहाथे बे कलेजनि मोनसे मोजां आबहावाखौ बे कलेजाव जाहाथे लाखिनानै दोननो हायो आरो बेफोरबायदिनो जोङो नैबे जिहेतुके बे एखे नेशनेल हाइवेजोंनो नांजाबनाय मोनसे जायगा जाबाय बे थावनिया जोबोद समायना आरो फैबाय थानाय समाव मोजाङैनो बे कलेजआ सोलिगोन होननानै आंहा गिदिरथार मोनसे गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली जीके क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997